मैयायो खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो नुनो मोनदों जे बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया खैराबारि आरो गलायगावआव फैनानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'खौ लानानै गोबां माखासे खोथा समाल'सना बिथाङा खालामलांदों आरो बे खोथाखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो धिक्कार होदों, जोङो सोंखारिदों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ लानानै बिथाङा जिखिनि बाथ्रा बुंदों बे गमामायैनो बे मुगैथावना आरो बेबायदि सोंखारिनिफ्राय हाग्रामा महिलारिया जाहाथे गोजानाव थायो बे खोथाखौ दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बिथांखौ जोङो फोरमायहरदों। आरो मैयायै जिखिनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथाङा सोंखारिबाय, बेखायनो दिनै जोङो हाग्रामा महिलारिनि मुसुखाखौ गलायगाव आन्चलिक एबसुनि लांगोना मोखांनिफ्राय जोङो रेलि खालामनानै नैबे गलायगाव टाउननि माजमजिया गेजेर जायगायाव जोङो बिथांनि मुसुखा बानायनानै जोङो सावनो नागिरदों। कारना जाबाय हाग्रामा महिलारिया जाहाथे भबिष्यतआव दुलाराय बर' फरायसा आफादखौ गावनि राजखान्थिनि लाबा लाबनि थाखाय जाहाथे बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनाय बा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव बा एबसुनि आफादगिरिनि सायाव बिथाङा जाहाथे गाज्रि गाज्रि बाथ्रा बुङा, बिनि थाखाय जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बिथांखौ सोंखारि हरदों। बिथाङा राजखान्थियाव बबे राजखान्थियाव थानानै राजखान्थि खालामो जोंहा बुंनांगौ गैया। दुलाराय बर' फरायसा आफादखौ UPPLजों बिथाङा रुजुदों, नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम जानाया दिनैनिफ्राय 55 बोसोर सिगांनि। UPPL राजखान्थि हान्जाया दिनै गोदानसो। दा बेखायनो UPPL राजखान्थि हान्जा आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बे आलादा आलादा। राजखान्थि हान्जाया राजखान्थि हान्जानिनो खामानि मावगोन, नाथाय जोङो एबसु हिसाबै जों एबसुनि खामानिखौनो मावलांबाय थागोन। दा बेखायनो हाग्रामा महिलारिया बेबायदि अयनाय बेबायदि जाबा दाजा बाथ्राफोरखौ बुंनानै जोंनि गेजेराव खौसेथि, जोंनि गेजेराव अनलायनाय बेखौ जाहाथे बिथाङा सोंखारिनायनि गेजेरजों जाहाथे गावसा होआ, बेखौ जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों फोरमायहरदों। आरो हाग्रामा महिलारिया थांनाय गोलाव बोसोराव बिथाङा BTCखौ सासन खालामनो मोन्दोंमोन। बिथाङा मोनथिना मोनथिया जोङो मिथिया, बे देगा बे हादरा माने गणतन्त्र देग, गणतन्त्र देगआव रायजोआनो राजा। दा बेखायनो थांनाय 15 बोसोर 17 बोसोराव हाग्रामा महिलारिखौ रायजो राजाफ्रा BTCखौ सासन खालामनो थाखाय होदोंमोन। नाथाय बिथाङा थांनाय 15 बोसोर 17 बोसोराव BTCखौ बिथाङा सासन खालामनायाव फेलें जादों, जायनि थाखाय दिनै BTCआव थानाय रायजो राजाफोरा हाग्रामा महिलारिखौ BTCखौ सासन खालामनो थाखाय बिथांनो दायित्व होआ। दा बेखायनो हाग्रामा महिलारिया पुनरबार दायित्वआव थानो थाखाय बिथाङा एबसु बायदि संगठन, बिथाङा एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बा बेबायदिनो गुबुन गुबुन सोरखौबा टारगेट लानानै बिथाङा बाथ्रा बुङो। दा बेखायनो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो हाग्रामा महिलारिखौ जोङो थोंजोङै जोङो सोंखारि हरदों। एबसु बायदि एबसुनि आफादगिरि बायदि बा बेबायदि गुबुन गुबुन दल संगठनखौ लानानै बिथाङा जाहाथे सोंखारिनानै जोंनि गेजेराव अनलायनाय, जोंनि गेजेराव जौगानाय, जोंनि गेजेराव खौसेथि बेखौ जाहाथे बिथाङा सेफाया, दायित्व होआ। दा बेखायनो हाग्रामा महिलारिया पुनरबार दायित्वआव थानो थाखाय बिथाङा एबसु बायदि संगठन, बिथाङा एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बा बेबायदिनो गुबुन गुबुन सोरखौबा टारगेट लानानै बिथाङा बाथ्रा बुङो। दा बेखायनो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोङो हाग्रामा महिलारिखौ जोङो थोंजोङै जोङो सोंखारि हरदों। एबसु बायदि एबसुनि आफादगिरि बायदि बा बेबायदि गुबुन गुबुन दल संगठनखौ लानानै बिथाङा जाहाथे सोंखारिनानै जोंनि गेजेराव अनलायनाय, जोंनि गेजेराव जौगानाय, जोंनि गेजेराव खौसेथि बेखौ जाहाथे बिथाङा सेफाया। दा बे मालाबाबो जानो हाया। आरो बेखायनो आङो दहाय बुंदों जे हाग्रामा महिलारिखौ 15 बोसोर 17 बोसोर सासनाव दोननानै रायजो राजाफोरा जौगानायनि खामानि मावनो थाखाय बिबान होदोंमोन। नाथाय बिथाङा थांनाय 15 बोसोर 17 बोसोराव जौगानायनि खामानि मावनो हायैनि थाखायनो दिनै हाग्रामा महिलारिखौ रायजो राजाफ्रा बिबाननिफ्राय बोख्लायबाय। आरो बिथांनि जायगायाव गुबुन मानसि लानानै फैदों, मानगोनां प्रमद बर' बिथांखौ। आरो थांनाय गोलाव समाव हाग्रामा महिलारिया एबसुखौ टारगेट लाबोनाया दिनै गोदान बाथ्रा नङा, बे गोजाम बायदि जाफैबाय। नाथाय बिथाङा फेलें जादों। आरो फेलेंनि कारनाव जादों जिहेतु रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिखौ नायगिरला। दा बेखायनो BTCखौ बासायनो थाखायसो, BTCखौ रैखाथि होनो थाखायसो हाग्रामा महिलारिखौ राजखान्थि माने बिबाननिफ्राय बा बिथांनि जि पावार, राजखान्थि जि गादिनिफ्राय बिथांखौ बोखारदों।